फैला आरो मेन्डेलाखौ जुदि साफा साफा रेफारि हिसाबै जुदि दिहुनबा नोंथांमोननिया माबायदि खालामो? जोंनावथ' बिनि नलेज गैला जाहैबाय रेफारि सुनानै अबेसे रंजाहोनायनि जों रंजाहोनो हागोन रायजो राजाफोरखौ नाथाय जोंनि रेफारि सुनाया जेबो खामानियाव फैनाय नङा होननानै आं सानो अदेबानि आंनिख्रुइ साबसिन मेन्डेला बिथाङा सुनो हागोन रेफारिखौ आंहाथ' बिनि सायाव जेबो नलेज गैया नालाय जानो हागौ बिनि थाखायनो 100% गोरोन्थिया जाखागोन बेखायनो बे आयदाखौ दा मोनथां आं बेखौनो सिगाङावनो खावलायखायो बेखौ नायथारनो गोसोबा नायनो हायो सरकारा गिबि खेबनि थाखाय 6 सिडल प्रिमियार लिग खुंबाय मा बुंगोन बे समाव दिनै जिहेतु डेम'क्रेसि ओनसोलाव गिबि खेबनि थाखाय खुंनाया सेमिफाइनालाव सफैबाय थांनाय 9 अक्ट'बर खालारनिफ्राय जागायनानै दिनै फैयै फैयै सेमिफाइनालाव सफैबाय इन्टार 6 सिडुल प्रिमियार लिग 2022 बिटिआर सरकारा बे हाबाफारिखौ लानाया थारैनो जोबोद बाख्नायथाव आरो जोबोद गोजोनथाव बाथ्रा मानोना बे टुर्नामेन्टनि गेजेरजों जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय जायफोर लाइमोन फुटबल गेलेनो थाखाय इन्टारेस्ट दङ आरो जायफ्रा दासिमहालागैबो गेलेगासिनो दङ थारैनो बिसोरखौ माने गोबां थुलुंगा होनाय जादों आरो जों मिथिगौ जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्रायनो हलिचरन नार्जारी बिथांमोना दिनै ISL आव गेलेनानै गावखौनो साफा राफोद गेलेगिरि महरै दिन्थिनो हानानै आरो बेखौनो दिनै मोनसे थांना थानायनि राहा लानायजों लोगोसे जोंनि बिटिआर हालामाव बिटिआर हालामनि मुंखौ बिथाङा लाखिबोदों थारैनो बे टुर्नामेन्टनि गेजेरजों जोंनि गेजेराव थानाय जायफोर थाखोमानानै थानाय टेलेन्ट दा बिथांमोननो मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म होनाय जादों बे प्लेटफर्मनि गेजेरजों आं नैबेखौनो बुंगोन थारैनो जोंनि गेलेगिरि बिथांमोना मोनसे समावहाय जाहाथे इन्टारनेशनेल लेभेलनि साफा साफा राफोद गेलेगिरि जाहैनो हायो गेलेनाय आरो हारिमु मोननैबो मोनसे मुद्रानिनो माने उनथिं आरो सिगांथिं मा बुंगोन बे बिथिङाव थारैनो जोंनि हारिमु आरो गेलेनाय बियो जोंनि गेजेराव मोननैजों मोनसे गोरोबथा दङ जायजों जोङो जेरै जोङो मेथाइ रोजाबनानै बा मोसानानै गावनि गोसोखौ रंजानाय मोनो आरो रंजानायजों लोगोसे जोङो बेखौनो प्रफेसनेलबो लानो हायो थिग बेबायदिनो गेलेनायनि बेलायावबो सोरबा क्रिकेट गेलेग्रायानो होन फुटबल गेलेग्रायानो होन बा गुबुन गुबुन गेलेग्रायानो होन दा गेलेनानै गावनि गोसोखौ रंजाहोनायजों लोगोसे गेलेनो मोजां मोननायजों लोगोसे आरो बे गेलेनायजोंनो गावनि थांनानै थानायनि राहाखौबो मोननो हायो दा जोंनाव थांना थानायनि राहाखौ नागिरनानै जोङो गुबुन गुबुन खामानि मावो सोरबा आर्मि पुलिसाव थाङो सोरबा फोरोंगिरि मावो बा गुबुन गुबुन साकरि मावो थारैनो जोङो नैबेखौ बुंगोन बेफोरखौ जोङो गावनि थांनानै थानाय राहाखौ खालामनांगौनि थाखाय बायथ'आव जोङो सोरबा सोरबा गोबाङानो माने आर्मियाव थांदों पुलिसाव थांदों खिन्थु जिथु गेलेनाय एबा हारिमु बेवहाय खिन्थु जोंनो गोसो जानानै मेथाइ रोजाबनानै गेलेनानै गावनि गोसोखौबो रंजाहोनायजों लोगोसे साफा साफा राफोद जुदि मेथाइ रोजाबगिरि मोसागिरि एबा गेलेगिरि जानो हायोब्ला बेजोंनो गावनि थांनानै थानायनि राहाखौबो दिहुननो हायो आरो गोसोआवबो बेफोर खामानिखौ मावनानै रंजानायबो लानो हायो बेखायनो आङो खावलायगोन दिनै गेलेनाय आयदाखौ जेरैबायदि गोजौ फारसे लांनो थाखाय बिटिआर सरकारा माखासे हाबाफारि लादों इयुननि समफ्राव हारिमु बिथिङावबो बेफोर हाबाफारिखौ लालांनानै जोंनि महरगिरिफोरखौ थुलुंगा होगोन होननानै आं आसा खालामगोन फैला आरो मेन्डेलाखौ जुदि साफा साफा रेफारि हिसाबै जुदि दिहुनबा नोंथांमोननिया माबायदि खालामो जोंनावथ' बिनि नलेज गैला जाहैबाय रेफारि सुनानै अबेसे रंजाहोनायनि जों रंजाहोनो हागोन रायजो राजाफोरखौ नाथाय जोंनि रेफारि सुनाया जेबो खामानियाव फैनाय नङा होननानै आं सानो अदेबानि आंनिख्रुइ साबसिन मेन्डेला बिथाङा सुनो हागोन रेफारिखौ लाइमोनफोरखौ मा होनना खावलायगोन लाइमोनफोरखौ आं बेखौनो बुंगोन गोदो जोङो जेला उन्दै उन्दै सममोन बे समावहाय जोङो बेलासि समावहाय फुटबल गेलेयोमोन फ्राय मोनफ्रोमबो गामिनि फोथाराव फुटबल गेलेयोमोन
जोंनि गामिनि फोथारावथ' जों माने ओजों 20 जन ओजों 20 जनहालागै राननानै जोङो फुटबल गेलेदोंमोन आरोखि दा बेफोरबायदि गेलेनायजों लोगोसे जोंनि देहाखौबो जों राफोदै लाखिनो हादोंमोन आरो जोंनि गुबुन गुबुन गाज्रि सानस्रिफोर बे सानस्रिफोरखौ जोङो गोसोआव लाबोनो हायाखैमोन खिन्थु आथिखालाव जोङो नुदोङो बेफोर गेलेनाय हुदाफ्रा जोंनि गामिफ्राव जोबलांबाय आरो बिनि सोलाय जोंनि लाइमोनफोरखौ जोङो ओरैनो थानायाव न' सिङाव थानानै मबाइलाव गेलेनानै गोबाङानो नैबे मबाइलजों माने गाज्रि फारसेबो थांनायखौ जोङो नुदों आरोखि दा बेखायनो जोंनि लाइमोनफोरखौ जोङो बेस्थ'थायाव मोजां बेस्थ'थायाव दोननो थाखाय जोंनि गेलेनाय हुदाफोरखौ जों लाबोफिननो नांगौ नङाब्ला जोंनि लाइमोनफ्रा बेबायदिनो न' सिङाव थानानै गुबुन गुबुन गाज्रि खोथाफोरखौ सिन्था खालामबाय थानायखौ जों नुदों जायनि थाखाय जोंनि लाइमोनफोरखौ दा जोङो माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरजों लोब्बा थानायखौ जों नुदों गोबाङानो जौ लोंग्रा जाबाय ड्राग्स जाग्रा जाबाय मावनाय खामानिखौ मावबाय बेबायदिनो दाखालि जोङो मिडियायाव नुदों सासे 19 बोसोर बैसोनि सासे फरायसाखौ गावनि लोगोफ्रानो लाना थांनानै मोनायाव बुथारहैनाय दा बेफोर एक्सुवेलि जोङो ओरैनो थाबाय थायोब्ला जोंनियाव बायदिसिना गाज्रि सानस्रिफ्रा फैबाय थायो आरो जोङो ससियेल मिडियायावनो बेस्थ' जानानै थाबाय थानो दिनैनि जोंनि लाइमोनफ्रा थाबाय थानायखौ जों नुदों दा बेफोरनो मोनसे बेफोरनि फिनजाथाय आरोखि दा ओंखायनो आं आसा खालामगोन जोंनि गेलेनाय हुदाखौ जोङो लाबोफिननांगौ गुबुन जायगायावनाखि जोंनि लाइमोनफोरखौ बेस्थ'थायाव दोननो हायो हारिमुआनो होन गेलेनाया होन बा गुबुन बिथिङानो होन बेबायदि जायोब्ला निस्सय जोंनि गेजेरावहाय जोंनि लाइमोनफोरखौ जोङो गुबुन गाज्रि खामानियाव थांनायनिफ्राय होबथानो हागोन आं बेखौ आसा खालामदों आंहाथ' बिनि सायाव जेबो नलेज गैया नालाय जानो हागौ बिनि थाखायनो 100% गोरोन्थिया जाखागोन बेखायनो बे आयदाखौ दा मोनथां आं बेखौनो सिगाङावनो खावलायखायो बेखौ नायथारनो गोसोबा नायनो हायो लाइमोनफोरखौ खावलायनायनि सिगां आं नैबे बाथ्राखौ बुंगोन दिनै BTC गभर्नमेन्टआ बा BTR गभर्नमेन्टआ जाय हाबाफारिखौ लादों थारैनो बे हाबाफारिया जोबोद बाख्नायथाव आरो जोबोद थुलुंगाथाव जादों मानो होनना बुङोब्ला जों मिथिगौ जोंनि नर्थ इस्टआवदि 6 सिडुल दं बे बाथ्राखौनो जानो हागौ गोबाङानो मिथियामोन दिनै नैबे हाबाफारिखौ लानाय लोगो लोगो जोंनियावदि 6 सिडुल दङ बेखौ जों मिथिनो हादों लोगोसेनो 6 सिडुलनि गेजेराव मरेल कालचार हिउमेनिटि बेखौ एक्सचेन्ज खालामलायनो मोन्दों आरो जोंनि गेजेराव जिखिनि थाखोमालायनाय टेलेन्ट खेलायावनो जा कालचारावनो जा बेखौ जों दिन्थिलायनो हादों बेखायनो आं BTR गभर्नमेन्टखौ गुबुन हाबाफारिनि गेजेराव नैबेखौ आं जोबोद बाख्नायगोन लोगोसेनो जों नुदों गोबां गिदिर मेला जौ जुवा बेफोरखौ जों नुबोबाय दङ बेफोरजों जोंहा गोबां खहा जाबाय दङ नाथाय जोंनि नैबे हाबाफारिया जोंनि समाजनि लाइमोन जिखिनि लाइमोन जाखांफुनाय बेसोरखौ जोबोद थुलुंगा होननानै आंहा फोथायनाय दङ गेलेनाय आरो हारिमु बे मोननैजों नोंथाङा हारिसानि गेजेराव खौसेथि फैयो होननानै सानो ना 100% हारिमु आरो कालचार बे मोननैजों समाजनि गेजेराव जोबोद मोजां गोहोम खोख्लैयो मरेल देहा आरो गावनि जिउनि थांना थानायनि राहा जों बेफोरखौ गेलेनाय आरो हारिमुनि गेजेरजों लानो हायो